गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय होनाय बादायाव एमसिएलए मन्टु बर'आ नायगिदिंफैदों। 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर'आ गावनि बियाबनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय होनाय बादाफोराव नायगिदिंफैदों आरो फरायसाफोरजों सावरायलायदों। नायगिदिंफैनानै एमसिएलए मन्टु बर'आ सोलोंथायनि फारसे मोजां हाबा मावलांनो सोलोंथाय बिथिङाव जौगानायनि हाबा मावलांगोन होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि मन्टु बर'आ फरायसाफोरजों सावरायनानै माब्लाबा खाथा कलमनि गोनांथि जायोब्ला गावखौ लोगो हमनो खावलायदों। आं दिनै 22 नं कक्लाबारि समाजनि बेन्दोंनि जि दुलाराय बर' फरायसा आफादफोर दं बे दख्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गोलोम बोथोरनि जि सोलोंथायारि बादा बे बादाफोराव गिदिंथिंदों। आं दा गिबि खेब हिसाबै सिके दख्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गासै मोनब्रै कचिं सेन्टारा सोलिबाय दं। बे कचिं सेन्टाराव बेरायदो। दा बिदि हिसाबै थारैनो जोबोद बाख्नायथाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि खामानिफोर जाय समाव आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे दैदेनगिरिमोन बे समावबो नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि जेसेबांखिनि कचिं क्लास बे कचिं क्लासा सोलिबाय थायोमोन। देग्लायबो मोजाङैनो सोलिबाय दं। आं हाबनानै नुनो मोनदों फरायसाफोरनि जिखिनि बिबां बे फरायसाफोरनि बिबाङाबो जोबोद मोजां जादों। थारैनो बेखौ बुंथारनांगोन जोंनि हारिनि गेजेराव जिखिनि सोलोंथायारि सांग्रांथि लाबनाय बे सांग्रांथि लाबनायाव बा सोलोंथायारि जिखिनि हार 2006 मायथाइयाव सा 66 जन बर' मिडियामनि जि मेट्रिक पास बिनि उनाव 2022 मायथाइयाव सा 1977 फरायसाफोरनि जिखिनि मेट्रिक पास जानायनि जिखिनि हार आरो हारिनि जिखिनि सोलोंथाइनि हार बे हारखौ हार बारायनायनि जिखिनि अबदान बे अबदाना दुलाराय बर' फरायसा आफादनि आखाइ दंथारो होननानै आं सानो। ओंखायनो समाजखौ जौगाहोनोबाथाय सोलोंथाइनि जिखिनि बेबस्थाफोर बे बेबस्थाफोरखौ खालामनाया जोंनि थाखाय थारैनो बेखौ नोजोर बोनानैनो आं जोंनि दख्लानि सिङाव जिखिनि सोलोंथायारि बादा बे बादाखौ बेरायथिंदो आरो लोगोसे खबर लानाय जादों। नोंथांनि समस्थियाव गोबां गोरिब न'खरनिफ्राय गोबां फरायसाफ्रा मोजां रिजाल्ट खालामबाय दं। लोगोसेनो मेक्सिमाम फरायसायानो गोरिब न'खरनि बिथांमोन बायदि फरायसाखौ नोंथाङा माबायदि हेफाजाब होनो सानो? थारैनो जोंनि समस्थिनिफ्राय देग्लाय बोसोराव मोनसे जारिमिन सोमजिदो। गिबि मोनसे जारिमिना जाहैबाय HS आनजादनि जि इक'नमिक्स बे इक'नमिक्स साबजेक्टआव गासै आसामनि गेजेरावनो आंनि समस्थियाव इक'नमिक्सआव बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोननाय बिथां नितुल दास बे नितुल दासनियाव आं मैया दाखालि बावै थांनानै फैदो। थांनानै जोबोरैनो गोजोननाय मोनदों। आंनि समस्थियावबोदि गासै आसामनि गेजेराव इक'नमिक्सआव बयनिख्रुइबो नाम्बार मोननाय फरायसाया दं। आरो नैथि मोनसे बाथ्राया जाहैबाय गोजोनथाव बाथ्राया जाहैबाय देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै बाक्सा डिस्ट्रिक्टनि गेजेरावनो बयनिख्रुइबो नाम्बार मोननायनि गेजेराव नैथि नाम्बार मोनगिरियाबो आंनि कक्लाबारि समस्थिनिनो। ओंखायनो बिथांजोंबो आं जगाजगखौ जाबाय थादों। दा नैबिदि बिथांमोन सानैनिबो न'खरा जोबोद नोरजिया आरो बिथांमोनजों लोगोसे बांसिनानो मेक्सिमाम फरायसुलिनि न'खरानो नोरजिया, रांखान्थि फारसे नोरजिया। ओंखायनो बिथांमोननि न'खरफोरजों रायलायनानै जोंनि बिटिआरनिफ्राय जि गियाननि सोरां मोनसे अनसुंथाइ होनाय बे अनसुंथाइखौ आं बिथांमोननि न'खरसिम होनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बांसिनानो होनायबो जाबाय। आरो जाय बिथांमोना आं होख'नो हायाखै बे अनसुंथाइखौ आं होजोबनो हायाखै बिथांमोननि न'खरखौ आं गुबुन बिथिं फारसे हेफाजाब होनाय जादों। दा जियानो जाया मानो सोलोंथाइखौ जों गोजौआव लाबोनो हायोबाथायसो जोंनि समाजखौ जों गोजौआव लाबोनो हागोन आरो जोंनि जिखिनि सोरबिथिंथाय बे सोरबिथिंथायखौ जों मोजां खालामनो हागोन होननानै आं सानो। ओंखायनो आंनि गिबि खामानि हिसाबै गुबुन खामानिफोरनि गेजेराव सोलोंथाइखौबो आं गिबि खामानि लानानै आवगायबाय दं। निस्सय नैबे जोंनि जिखिनि हेफाजाब होलायनाय बयजोंबो हेफाजाब होलायनाय आरो सोलोंथाइनि सायाव नै दुलाराय बर' फरायसा आफाद बायदिया खामानि मावनाय बिदि खामानि मावनायनि जिखिनि सोलायनाय बे सोलायनायखौ जों सानसे नङा सानसे मोनहैगोन होननानै आं सानो। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। SI निउर' थेरापि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। SI निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5 आव दं
आरो बे एसआइ निउर' टेरेपियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।